बा रानार जेसेबांखि जाया नाम गावखौ गाव नाम गोसो होनानै नाम मुंदांखा जानो नाजा आरो थिग बेबादिनो कालचारखौबो आं बुङो जेनेबा फंबाय प्रेक्टिकेल बिनानाव मनिषा मोना दिनै मुंदांखा जाबाय जोंनि बर'नि गेजेराव थिग बेबादिनो आरोबाव जौगासार जाबावथों आरोबाव गोजौ थाखोआव थांनो हाबावथों आं बेखौनो खावलायो आरो दिनैनिफ्राय जोंनि बनगाव ब्लक कमिटिनि फुटबल टुर्नामेन्टआ जागायबाय होननानै अपेन जाबाय होननानै आं डिक्लेयार होनानै आंनि बिबुंथिखौ आं बाहाय फोजोबबाय गोजोन्थों जोबोद आखाइ खबनानै बराय बिथांमोनखौ Memori Damdu. चल बिथांमोना गेलेगिरिफोरनो बेस्ट अफ लाक जासिदों हामलायनाय जासिदों टीम जाहारबारि आरो पाटगाव प्राइमारि मोननैखौबो आङो विश खालामबाय बेस्ट अफ लाक होबाय जाहाथे मोजां गेलेनानै देरहासार जानो नाजा आरो जोंनि नायगिरि आइ आफा रायजो राजाखौ गोसोखौ बोनो नाजा once again I wish you best of luck thank you जोबोद गोजोननाय थाबाय सारनिसिम खेलाखौ बेखेवना होनायनि थाखाय